मेथाइ बिलु बिला खालामनाङा दे बाबा दे जोंहा मेथाइ बायनो फैसा गैया ओरैनो नोनिफ्राय खामायगनो हायाखै बेखायनो मेथाइ बिलाबायनाङा दे बाबा दे थाब थांनानै थाब फैगोन थ' मोनाबाय माबार मासे गरमलै बोथोरफोरालाय मा जागोन बिदिजोंलाय गारि गुराबो बायना लानो हाला नालाय ब्रा गारि बायथारनांसिगोनलै र' गंसे जेरैखि जायाबाबो अब्लासो बेराय मोनबाय थासिगोन बिमायाबा न'आव दंना गैयालै सयथि साहा लोंनो लुगैबायमोनलां नायहैनोसै दंना गैया बिमायाबा ओइ जारौ सनाम फिथर दंना गैया जाखो साहा लाबोदोलै बिमा साहा लाबोदो नै बिमा दा मोनायाव जोंहा टिभि नायनांगौ दै सानजौफुआव थियेटार नायनो